बे समाव दङ जोङो उदालगुरि जिल्लानि सासे गागि आर्टिस्ट सार रबिराम ब्रह्म सारजों जोङो बे समाव दङ। बे समाव जोङो सारखौ जोंनि नर्थ इस्ट पर्टेल चेनेलनिफ्राय सारखौ जोङो बरायग्रोनानै लानो बे समाव जों आवगायबाय। जिखुनु छबि आखिनायानो जाथों बा लिरगिरियानो जाथों बा मेथाइ खननायानो जाथों बेफोर जाहैबाय गासिबो प्रत्येकनि गोसोआव दंखाजोबो। नाथाय समा बेफोरनि गुनफोरखौ बेरखांहोनो थाखाय समाव ओरैबायदि किसुमान सम सफैयो जि समाव नोंनि गोरबो सिङाव थानाय सिथाबना थानाय बै गुना डेभेलप जायो। आं बुंनो थाङोब्ला उन्दैनिफ्राय बे छबि आखिनायखौ आं इन्टारेस्ट दंखायोमोन। मानोना जोंनि गामियाव कारिकरफ्रा फैनानै मुर्ति खालामोमोन, लक्षि मुर्ति। जों बेफोरखौ उन्दै समनिफ्रायनो नुनानै बिनिफ्रायबो जोंनि मेलेमाव सानस' हायालासेनो जोंनाव सिथाबनानै थालांदों। ओमफ्राय मुर्तिखौ खालामनानै बिथांमोनहा रं फुनो। बे रं फुननायावबो जोङो बिनिफ्रायबो जों रंनि सोमोन्दै जथेस्थ' जों गियान मोन्दोंमोन। सम्भब बे दिननिफ्रायनो आंनि छबि आखिनाय प्रति मोनसे मोजां मोनसे आंनि गोरबो सिंनियाव थानाय बे आखुआ बेरखांनाय बादि आं साननानै लायो। 67आव अब्ला आं क्लास 7 बेवहाय बै स्कुलाव बहुत गथ'फोरखौ आङो छबि आखिनायखौ नुदोंमोन बिसोरनिखौ। बिखेखै गोदान बोसोराव ग्रिटिंस खालामनाय बेफोरखौ आखिनानै बर्डआव लागायनायखौ नुदोंमोन आं। नुनानै आं बेनिफ्रायबो बिराद मोनसे प्रेरना मोन्दों। ओमफ्राय आङो बै गथ'फोरजों बै सिख्लाफोरजों आङो सिथाबनानै आं बिसोरनिफ्राय सोंदों बे रंखौ बबेनिफ्राय मोनो ओमफ्राय बोरै आखियो आं बिसोरनिफ्राय सोंदोंमोन। अब्ला बिथांमोनहा आंनो रं ब्रास बायना होफैदों। ओमफ्राय बिनिफ्राय आङो धाराबाहिक छबि आखिनायखौ आङो सोलोङो। बिनिफ्राय दैनिक अखमाव बेवहाय अखनिर मेल होननाय मोनसे हिदान दंमोन। बे हिदानाव आङो फ्राय मासे हरबाय थानाय जायोमोन छबि आखिनानै। बेवहाय फ्राय बारावनो आंनि आखिनायखौ बिसोरो साफायबाय थायो। बिनिफ्रायबो आं बिराद मोनसे उत्सा मोन्दोंमोन।